दा नैबे मोनसेया फ्लिपकार्टनि नायनोसै मा बुस्थु ओमफ्राय नैबेयो माइन्ट्रानि आनबक्सिं खालामगोन आरो दे खेवदो मबाइल ना मा जाखो बेलाय मोजां हेल' उल्टासो नायदों आं मा स्पेलिं मा नाम बे एमब्रेन ना मा जाखो साइजआव पावार बेंक जागोनदां एमब्रेन पावार बेंक 2000 माबा 20,000 mAh आरो बिग बिलियन डेनि दे खेवदो नायनोसै बोरो जिनिसालाय इन्डियानि नाम्बार 1 नैलाय बेखौ हास'दो बेखौ आयौ चार्जारबो मोनफालायो बेखौ केबोल दा जों चार्जारखौ नायग्रोसै बिनि चार्जार मोनफाखायो केबोल माने केबोलल' मोनफायो आरो बे बिसदो कालारा नाइस स्मुथ कालारा मबाइलाबो मबाइल चार्ज होनायनि बेजों गंनै होजागोन आरो चार्ज बे मानि मोनसे अन खालामनायनि थरथाम दं चार्जआ बे नों केबोलखौ लाबोरा बेजों जायोरा दिहुननाय खारबाय दे बेखौ हासदो बे मा जिनिसथाय दोनथ'दो बरिया बायनो हागोन मोजां 20,000 mAh बेटारि प्राइसआ बेसेबां जाबाय प्राइसआ बेसेबां बोरो प्राइसआलाय 799 800 आरो खेमसि गैया खेमसि जिनिसा बेखौ देखायजानाय नङा नामा देखायजायो 600 नि माला हाफ पेन्टसो आरो हाफ पेन्ट